हेलो लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर बरायनाय थाबाय। आं नोंथांमोनखौ सिगांनि मोनसे भिडिअ फोरमायदोंमोन जे प्रधानमंत्री मातृ बंदना योजना थामहिनबा PMMBY नि सोमोन्दै। बे आसनिनि गेजेरजों साफ्रोम प्रेगनेन्ट बिमानो एबा 6 दाननि उन्दै खुदिया थानाय बिमानो मिरु सरकारथिंजायनिफ्राय 6,000 रां होनाय जायो। जुदि नोंथाङा बे भिडिअखौ नायाखैब्ला नैबे भिडिअखौ नायनानै लानो हागोन। आं बेनि लिंकखौ डिस्क्रिप्शनाव होनानै दोनगोन। स' बिदिब्ला जुदि नोंथाङाबो बैसोर बायदि सासे बिमाब्ला आरो बे आसनिनि थाखाय एप्लाइ खालामदोंमोनब्ला अब्ला बे आसनिनि रांखौ मोननो हाबाय जानांगौ। स' बिदिब्ला हादरनि PMMBY आव आर'ज बिलाइ गथायनाय बिमा बिथांमोननो बे रांखौ होनाय जाबाय। स' बिदिब्ला मानो होनाय जायो, सोरबायदि बिमानो होनाय जायो आरो बे आसनिनि थाखाय सरकारा बेसेबां रां खरसा खालामदों, नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों गासैखौबो आबुङै फोरमायनानै होनाय जागोन। बिदिब्ला भिडिअखौ एसेबो स्किप खालामालासे जोबजासिमल' नायलांबाय थादो। नोंथाङा गावनि रावजों लेटेस्ट आपडेट, इनफर्मेटिभ, एडुकेसनेल, नलेजफुल भिडिअ मोननो थाखाय अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला मोनसे लाइक खालामनानै होदो आरो जेसेबां हायो भिडिअखौ नोंथांनि लोगो लेवा बन्धु बागिफोरनो हाजासे शेयार खालामनानै हरदो, जाहाथे बयबो बेफोरबायदि फायदाखौ गोरलैनो लानो हायो। साबायखर। गोरबोआव थानाय बिमा आरो 6 दाननि उन्दै खुदिया थानाय बिमानि सावस्रिनि फारसे नोजोर होनानै मिरु सरकारनि बे बिथांखि। बेवहाय सरकारा बे खोथाखौ रोखा खालामनानै होबाय जे नोंथांमोना बेवहाय नुनो मोन्दों फोरमायनाय दङ। गोरबोआव थानाय आइजो आरो गोरलै गथ'नि देहायाव गोनां जानाय आदारनि थि खालामनाय गाहाय मन्त्रि बिमा सिबिनाय बिथांखि। स' जुदि नोंथाङाबो बे आसनिनि थाखाय एप्लाइ खालामदोंमोनब्ला दासिम बे रांखौ नोंथाङाबो मोननो हाबाय जानांगौ। मानोना बेवहाय मिरु सरकारथिंजायनिफ्राय बे खोथाखौ रोखा खालामनानै होनाय जादों जे गासैबो जायफोर बिथांमोना मोनगिरि अर्थात जायफोर बिथांमोनाखि बेनिफिसियारि, बिथांनि बेंक एकाउन्टआव बे रांखौ ट्रान्सफार खालामनानै हरबाय होननानै मिथिनो मोननाय जादों अर्थात फोरमायनानै होनाय जादों। स' बेवहाय दानिया नोंथांमोना बे रांखौ मोननायनि थाखाय माखासे कन्डिसन दङ अर्थात नोंथांमोना माखासे थासारियाव थायोब्लासो बे रांखौ मोननो हागोन। बेवहाय मा थासारि होनाय दङ होननानै बुङोब्ला नोंथांमोननो थाखाय बेवहाय फोरमायखानाय दङ। नोंथांमोना बेखौ नायोब्ला गासैखौबो बुजिनानै लानो हागोन। बेवहाय गिबि थासारिया जाबाय गिबि गोरबोआव थाजेननाय आइजोआल'सो बे रांखौ मोननो हागोन। फारसेथिंजाय खांगिबि गोरलै गथ'खौ आहार जाहोबाय थानाय आइजोनो राङारि अनसुंथाइ होनाय। बे मोननै थासारियाव जायफोर बिमाया दङ बिथांमोनाल'सो बे रांखौ मोननो हागोन। स' फारसेथिंजाय नोंथांमोना बेयाव नायोब्ला हादोरनि साबेसे सुबुङा अर्थात साबेसे मोनगिरि बिथांमोना बे रांखौ मोननो हादों होननानै बुङोब्ला बेवहाय नोंथांमोननि थाखाय गासैबो डिटेल्सआव होनानै दङ। नोंथांमोना बेखौबो नायनानै लानो हागोन। दासिम सरजाबजोबनाय मुलाम्फा मोननो हाग्रा सुबुंफोर अर्थात बेवहाय जायफोर बिथांमोनखि बेनिफिसियारि बिथांमोना हादराव 6,32,469 सा सुबुं अर्थात बेनिफिसियारि बिथांमोना बेसेबां 6,32,469 सा बेनिफिसियारि। बिनिफ्राय बिथांमोननि बेंक एकाउन्टआव बे रांखौ हरनायाव मिरु सरकारहा खरसा जादों बेवहाय 268.7 कौटि रां मिरु सरकारा दासिम बे बिथांमोननो रां हरनायाव खरसा जागासिनो दङ। स' बिदिब्ला जुदि नोंथाङाबो बेनि रांखौ मोनबाय जानांगौ। जुदि नोंथाङा दासिमबो बिनि रांखौ मोनाखैब्ला, नोंथाङा जुदि गावनि बेंक एकाउन्टखौ चेक खालामाखैब्ला नोंथांमोनाबो खनसे बेंकआव थांनानै नोंथाङाबो बेंकआव चेक खालामनानै लानो हागोन। अब्ला नोंथांमोना बे रांखौ मोननो हामारदोंना हामाराखै नोंथांमोना गावनो रोखा जानानै लानो हागोन। जुदि नोंथाङाबो बेबायदि बिमाब्ला, जुदि नोंथाङाबो बेफोरबायदि आसनिनि फायदाखौ लानो लुबैयोब्ला कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहरनायसाय। बे आसनिखौ एप्लाइ खालामनो थाखाय माबोरै एप्लाइ खालामनाय जायो, मा डकुमेन्टस नांगौ जायो आरो माबोरै बेखौ एप्लाइ खालामनाय जायो, बेनि गुबुन मोनसे भिडिअखौ आं नोंथांमोननि गेजेराव बानायनानै होगोन। स' बिदिब्ला नोंथाङा कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहरदो। स' बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै। आसा खालामो नोंथाङा भिडिअखौ नायनानै गासैखौबो बुजिबाय जानांगौ। जुदि माबाफोर डाउट थाबावोब्ला नोंथाङा कमेन्ट सेक्सनाव थांनानै फोरमायहरनो हागोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला मोनसे लाइक खालामदो, गाज्रि मोनबायब्ला डिसलाइक खालामदो। जुदि चेनेलाव गोदान नायगासिनो दंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानोबो दाबावगारदो।